स्वर्गियारी, जिल्ला बाक्सा, लासो बेटबारि, गामि भकपुर। आङो 2018 मायथाइनिफ्राय बेग बायदिसिना हेबबोदों। बे हेबनायाव आंनि न'खरनिफ्राय माखासे हेफाजाब मोनदों। बे हेबनायाव नांगौ जानाय माखासे जिनिसफोरखौ लाबोनानै होफैजोबदों। आं दासिम 50-60सो बेग हेब्बाय। बिबार, हाथरखि बायदि बायदि आगरनि। आं बेग, बास्केट, देलायग्रा दोनग्रा, पेन्सिल दोनग्रा बायदिसिना हेबो। आं बास्केटखौ 300 राङाव फानो, बेगखौहाय 200 राङाव फानो। बिदिनो आं गावनि फरायनायजों लोगोसे बेफोरखौ फाननानै गावनि फरायनायाव नांगौ जानाय माखासे गोनांथिफोरखौ सुफुंबोगासिनो। उनावहाय आं बेबायदि हेबनायजोंनो मेसिनफोर लानानै स्मल स्केल इन्डास्ट्रि खुलिनो सानदों। बेयावहाय माखासे लाइमोनफोरखौ सोलोंनाय जागोन। बेफोरखौ आं गिबियाव इउटुबनिफ्राय नायनानै सोलोंदों। बेवहाय रावबो गुरुनिफ्राय हेफाजाब मोननानै आं रोङाखै। हारसिङै गोसो जानानै सोलोंनानै रोंदों। आं आंनि बेग हेबनायखौ एसे हेबनानै दिन्थिनो आखायाव लादों।